Cameraman. Sampai semua kita sudah cukup bidang naik semua kamu lawan message naik gitu apa? जोंथ' गभर्नमेन्टखौ जों गोसो होथारो जों दैथायहरनो नागिरदों जे बे समावहाय जोंनि साफ्रोमबो जोंनि नैथि सेमिस्टारनि आंगो लोगो नोंथांमोना साफ्रोमबो बे बाहागो लाफैजोबनांगोन आरो फैजोबनांगोन जों ज' गुबुनखौहाय मोजां रोखोमै दैथायहरनो हानाय जेरेखम बेखौ जों लुबैयो खोमागासिनो Kamera person tema korporasi लोगोसे आरो दंबावो जोंहा दिनै फेयारवेल रिहार्सेलखौ मोजाङैनो जादों आरो रिहार्सेला गाबोन थांसिगोन मिस Kamera person sambil malam. लाजिनो हाब्ला दे भिडिअ सोलिनांगौ मा होननांगौ जोङो मिसेस मा Farewell atau farewell. आं बेखौनो बुंनो गोसो जादों जे जों आब' आदामोनजों बारा क्लस जानो हायासै दे नों खोनागासिनो दे जों आब' आदामोनजों बारा क्लस जानो हायासै मानो होनबा जों बिसोरजों गोदान हिसाबै बांद्राय मा होनो बांद्राय खुलि खालामनाय जायासै खायसेखौ सिनायनाय जाबाय खायसेखौथ' सिनायाखैसैनो दिनै एसे नुनाय जाबाय बेखायनो जों Ria Solapuri sehingga